वाव जि बरिया जाखादो जि बेदर थांखादो खोमा बालाखौ आलुआबो रज'बायानो जानिया इनो आलुआ रज'जोब्बाय नैयालागि थाया बिनाबो नै इयावबो भिनबो होदो लाफाबो होदो बारा जाबाङाखै इनिया फैनाय बाबा फैनाय मार' फै नैखो बुरनि फैनाय नैखोनो बुरनि 이거를 탐보고만 신어야 돼, 보고만. लोगोफोर फांसे बुरबाय आरोना आङो ओमफ्राय थोगोन बे फांसेयानो माइ हाग्राफोरा साब्रैल'सो दा नै इखिनि मोनबाय नै थांबाय आरोना बेदरा मारबो जाबाय दाखालिबो खेबसे जाखांबाय जोंहा एखेबारे मोनजोबथारदो कुकाराव रुदो नालाय ओमफ्राय बरिया मोनदो आरोना मार जासोदो जायो रुनायबो जायो आंबोथ' आरो था होनबा बिराद मोजां मोनो ओमफ्राय दा लानोसै आरोना रुहैनोसै जानोसै ओमफ्राय नै लारि दंजोबो था गोजा लोगोफोर दायो आङो स्कुलाव थांबाय आरोना बेटानि एडमिसन देबार होसिगोन आरो बेखौ थांनाय बोसोरावनो सोंदोंमोन ओमफ्राय उन्दैद्राय होनना लाखियाखैमोन देबार 4 इयार्स जानोसै नालाय जानुवारि मोनबा बेनि थाखायनो दिनै दाखालि फर्मखौ लाना फैदो ओमफ्राय दिनै एडमिसन होनो थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ नोंथांमोनबो सेयार खालामनो भिडिअ लाबाय बेनिफ्राय आङो दाखालि अनलाइन खालामनाय बेगखौबो लादो आरोना नै मोजांखा होमबा थांबाय थानोसै लोगोफोर नायलांदो बेनिफ्राय लोगोफोर आङो बेटारि गारिजोंसो फैबाय आरोना आंनिया स्कुटिया बेटारि डाउन जादों ओमफ्राय बेटारि सालायनो थाखाय आङो होना दोनबोबाय आरोना मेकारनियाव ओमफ्राय जा जों थांबाय थानोसै बेनिफ्राय आङो नै फर्मखौबो पुरा लाना फैबाय आरोना बेहाय पेरेन्टसनि फट' ओमफ्राय बेयाव आबानि फट' नै होना लाबोखाबाय ओमफ्राय दा नै बेयो जन्म सार्टिफिकेट आरो बेखौबो लाना फैखाबाय आङो मोनफैनानै जिरायबाय थानांगौ जाबाय आरोना लोगोफोर माबा आंनि केरानिनियाव सोंबायमोन ओमफ्राय केरानिया मा बुंखो इयाव माबा नांगौ आरोना आं इखौ लायाखैमोन गावसोरसो लागोन सानदोंमोन ओमफ्राय आंसो लानांगौ आरो फादारनि साइनखौ ओमफ्राय दा फादारा मुसुलपुराव थांदो फायाखै बेसेबांबा बरि मोनबाय बेटायाबो नेयै बेनिफ्राय गेलेलाबायबाय आरोना इयो जानला मोनला फाइनालि नै एडमिसना जानानै फैबाय बेसेबांबा गोबाव नेनांदों आङो फुंनि 9टायाव थांनानै दुथायालागि नेनांदों आङो नेथाबथारदों आरोना आङो दिनै खालामलांथारगोन ओरैबायसा होननानै ओमफ्राय गारियावबो मोनफैबाय मोनफैनानै गारिखौ बेटारि चेन्ज खालामबाय आं बरमायाव होना गालांदोंमोन नालाय